खुलुमबाय बड' एनालाइसिस चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नार्स जानो थाखाय मा कर्स लानांगौ होननानै सोङोब्ला बयबो बुंगोन एएनएम, जिएनएम आरो बिएससि नार्सिंनि खोथा। नोंथांमोना मिथिगौना बे एएनएम, जिएनएम कर्सफोरा मा मा? नोंथाङा मिथियाब्लाबो जेबो जिंगासिनांगौ गैया, मानोना बेफोर गासै कर्सनि सोमोन्दै आं नोंथांमोननो भिडिअ लाबोगासिनो दं। दिनैनि भिडिअआव आं नोंथांमोननो फोरमायगोन एएनएम कर्सनि सोमोन्दै। एएनएम कर्सआ मा? एएनएम कर्सआ बेसेबां बोसोरनि, बेसेबां फरायनाय सुबुङा बे एएनएम कर्सखौ लानो हायो, एबा एएनएम कर्स लानो थाखाय बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ, माबोरै एडमिसन मोनो, एएनएमनि खामानिया मा, एएनएमनि केरियार स्कपफोरा मा मा, बेफोरनि सोमोन्दै आं नोंथांमोननो बे भिडिअआव फोरमायगोन। बेफोर पइन्ट्सनि गेजेरजों नोंथांमोना एएनएम कर्सनि सोमोन्दै गोबां बाथ्रा मिथिनो हागोन। जुदि नोंथाङा मेडिकेल फिल्डआव हाबा मावनो गोसो, बे भिडिअआ नोंथांनि थाखाय गोनांथार। दानिया फैदो एएनएमनि सोमोन्दै मोनसेनि उनाव मोनसे मिथिना लानि। एएनएम कर्सआ मा? लोगोफोर, एएनएम कर्सआ जाबाय मोनसे नार्सिं कर्स। बेयो मोनसे डिप्ल'मा कर्स। एएनएमनि फुल फर्मआ अक्सिलारि नार्स मिडवाइफारि। बे एएनएम कर्सनि गेजेरजों फरायसाफोरखौ फोरोंनाय जायो एबा ट्रेनिं होनाय जायोदि बेरामिफोरखौ एबा पेसेन्टफोरखौ माबोरै नायनाय जायो, माबोरै जोथोन लानाय जायो, अपारेशन थियेटार एबा अपारेशन समाव डक्टरखौ माबायदि हेफाजाब होनांगौ, अपारेशननि समाव बाहायनाय मुवा बेसाद, मुलि आरो बेफोरनि इउज खालामनाय बायदिनि सोमोन्दै फोरोंथाय होनाय जायो। बे कर्सनि गेजेरजों सासे नार्सनि गोनां जानाय गुन, स्किल, नलेज बायदि बायदिनि सोमोन्दै मोजाङै फोरोंथाय होनाय जायो, जाहाथे बे कर्सखौ लाखांनायनि उनाव सासे स्टुडेन्टआ मेडिकेल, हस्पिटेल, फार्मासि, क्लिनिक्स, पाब्लिक हेल्थ सेन्टारफोराव नार्स महरै हाबा मावनो हायो। एएनएम कर्सनि डिउरेसना गासै 2 बोसोर। जुदि नोंथाङा एएनएम कर्स लायो, बे कर्सखौ 2 बोसोर फरायनो नांगोन। मोनथिनाय बादिब्ला बे कर्सआव 6 दान 6 मान्थ इन्टार्नशिपबो होनाय जायो। 6 दान इन्टार्नशिपआव सासे फरायसाया बबेबा हस्पिटाल एबा मेडिकेलाव नार्स महरै खामानि मावनानै एक्सपिरियेन्स लाहैनो नांगौ। मिथिना लानाया गोनां, बे कर्सआव इन्टार्नशिप खालामनाया गोनांथार। दानिया मिथिना लानि बे एएनएम कर्सखौ लानो थाखाय मा मा क्वालिफिकेसन नांगौ एबा बे कर्सखौ लानो थाखाय बेसे थाखोसिम फरायनाय जानांगौ। जायफोर फरायसाफ्रा एएनएम कर्स लानानै इयुनाव नार्स जानो सानदों, बिथांमोना मिथिना लानाया गोनांदि एएनएम कर्सआव एडमिसन लानो थाखाय सासे फरायसा एबा बिजाथिया 12 थाखो एबा ओएचएस पास जानाय जानांगोन। जुदि नोंथाङा 12 थाखो एबा ओएचएस पास जानाय, अब्ला बे एएनएमआव एडमिसन लानो हागोन। जायखिजाया स्ट्रिम, आर्ट्स, साइन्स, कमार्स जायखिजाया स्ट्रिमनि फरायसाया बे कर्सआव एडमिसन लानो हायो। आथिखालाव नार्सिं कर्स एबा एएनएम कर्स लानो हानाय गोबां स्कुल, कलेज, इनस्टिट्युटफोर दंसै। गभर्नमेन्ट आरो प्राइभेट इनस्टिट्युट गोबां दंसै। जोंनि आसामावबो आथिखालाव गोबां जायगायाव बेफोरबायदि नार्सिं कर्स होग्रा फसंथान गोबां दं। नोंथांमोना खाथि खाला ओनसोलाव सुलाद लायोब्लानो मिथिनो हागोन। दानिया फोरमायगोन एएनएम कर्सआव माबोरै एडमिसन मोनगोन, बेनि प्रसेसा माबायदि। आसामाव गभर्नमेन्ट आरो प्राइभेट कलेज, इनस्टिट्युटफोराव एडमिसन लानोब्ला गिबियाव एन्ट्रेन्स आनजाद होग्रोनांगौ जायो। श्रीमन्त शंकरदेव इउनिभार्सिटि हेल्थ एन्ड साइन्सआ बोसोरफ्रोमबो एएनएमनि एडमिसननि थाखाय एन्ट्रेन्स आनजाद खुङो। आसामनि सिङाव थानाय फसंथानफोराव बे नार्सिं कर्सफोरखौ लानोब्ला श्रीमन्त शंकरदेव इउनिभार्सिटि हेल्थ एन्ड साइन्सनि एन्ट्रेन्स आनजादखौ होनांगौ। बेखौ पास जायोब्लासो गुबुन गुबुन फसंथानफोराव बे एएनएम कर्सआव एडमिसन लानानै फरायनो हायो। नाथाय मिथिनाय बादिब्ला माखासे फसंथानफोराव एन्ट्रेन्स गैयाब्लाबो 12 थाखोनि मार्क्सनि सायाव सोनारनानै एडमिसन होनाय जायो। आथिखालाव गोबां गभर्नमेन्ट आरो प्राइभेट इनस्टिट्युटफोर दङ। फसंथान लाना फसंथान एडमिसन प्रसेसा गुबुन गुबुन जायो। जायफोर फरायसाफ्रा इयुनाव नार्स कर्स लानो गोसो, बिथांमोना बबे फसंथानाव लागोन बेखौ नायनानै बिनि एडमिसन प्रसेसफोरा माबायदि बेखौ सुलाद लानाया गोनां। लोगोसे नार्स कर्स लानायनि सिगां बेखौबो मिथिना लानाया गोनांदि जाय फसंथानाव नार्स कर्स लागोन बेयो सरकारजों गनायजानाय नंगौना नङा, रिकगनाइज एबा रेजिस्टार नंगौना नङा। मानोना आथिखालाव नार्सिं कर्स होग्रा गोबां फसंथान दंसै। नङाब्ला इयुनाव गुबुन गुबुन सरकारि मेडिकेल, हस्पिटाल एबा सरकारि रिक्रुटमेन्टफोराव साख्रि मावनायाव गोब्राब जागोन एबा साख्रि मोननो गोब्राब जागोन। लोगोफोर, एएनएमनि खामानिया मा होनोब्ला सासे एएनएम नार्सनि खामानिखौ नोजोर होब्ला नुनो मोनोदि सासे एएनएमआ मेडिकेल फिल्डआव गोबां बिबान दङ। सासे बेरामिखौ फाहामथाय होनायाव नार्सनि गोबां बिहोमा दङ। सासे एएनएमनि खामानि होनोब्ला बेरामि, पेसेन्टखौ जोथोन लानाय, सम बादियै बिजि होनाय, मुलि होनाय, अपारेशन सार्जारि समाव डक्टरखौ हेफाजाब होनाय, बेरामिनि रेकर्ड लाखिनाय, गाइड होनाय बायदि बायदि। बेफोर सासे नार्सनि खामानि, एबा सासे नार्सआ बेफोर खामानिफोरखौ मावनो नांगौ, जायफोरखौ एएनएम कर्सआव थियरि, प्रेक्टिकेल, इन्टार्नशिपनि गेजेरजों फोरोंथाय होनाय जायो।
दानिया नोंथांमोननो फोरमायगोन एएनएम कर्स लाखांनायनि उनाव मा साख्रि मोननो हायो एबा बेनि केरियार स्कपफोरा मा। गोबां फरायसाफोरानो मिथिनो लुगैयो दि बे कर्सखौ लायोब्ला इयुनाव मा जानो हायो, मा साख्रि मोननो हायो, बे कर्सखौ लानानै गोजोन जिउ राहा दानो हायो ना हाया, एएनएमनि डिमान्डआ बेसेबां, बेफोरबायदि गोबां सोंथि फरायसाफोरनि गोसोआव जाखाङो। सरासनस्रायै बुङोब्ला आथिखालाव नार्सिं कर्सआ गोबां डिमान्ड दं। जायखिजाया मेडिकेल लाइननि कर्सफोरानो आथिखालाव गोबां बेसेन गोनां एबा डिमान्ड दं। गोग्गानानै बुंनो हायोदि बे एएनएम कर्स लानाय फरायसाया गावखौ बबेबा नङा बबेयावबा गभर्नमेन्ट, प्राइभेट मेडिकेल हस्पिटाल, क्लिनिक्स, फार्मासि बायदिफोराव नार्स महरै खामानि मोननो हायो एबा गावखौ थिसननो हायो। बेफोरनि अनगायैबो सरकारि हेल्थ साब सेन्टार, प्राइमारि हेल्थ सेन्टार, डिस्ट्रिक्ट हस्पिटाल, नेशनेल हेल्थ मिशन, अंगनवाडी सेन्टार, आशा बायदि बायदिफोराव स्टाफ नार्स, कमिउनिटि हेल्थ अफिसार, सुपारभाइजार, ट्रेनार बायदि बायदि सरकारि साख्रि मोननो हायो। सासे एएनएम नार्सआ बेसेबां दरमाहा एबा सेलारि मोनो? सासे सुबुङा बांसिनानो जायखिजाया खामानिखौ सेलारि मोननो थाखाय मावो। माबा मोनसे कर्स लायोब्ला बेखौ लानानै इयुनाव मा जाहैनो हागोन, बेसेबां दरमाहा मोनगोन, माबोरै सोलिनो हागोन, बेफोरखौ बयबो सानग्रोयो। सासे एएनएमनि सेलारिया बेनि सायाव सोनारो दि नों बबे हस्पिटाल, मेडिकेल, क्लिनिक्स, फार्मासियाव खामानि मावो आरो प्राइभेट ना गभर्नमेन्ट बेनि सायाव सोनारो। नोंथांमोना मिथिखागौ प्राइभेटनिख्रुइ गभर्नमेन्टनि सेलारिया जेब्लायबो बांसिन जायो। माखासे सर्सनिफ्राय मिथिनाय बादिब्ला सरकारि मेडिकेल हस्पिटालाव सासे एएनएमआ जागायनायाव 20,000नि गोजौआव सेलारि मोननो हायो। एक्सपिरियेन्सनि सायाव सोनारनानै बेनि सेलारिया बारायलांबाय थायो। गुबुन फारसे मोजां प्राइभेट मेडिकेल हस्पिटालफोराव सासे एएनएमनि सेलारिया 80,000निफ्राय जागायो। एक्सपिरियेन्सजों लोगोसे सेलारियाबो बारायलाङो। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव।